बिजनी दख'रा एबसुनि 47थि थान्दै जखन्थायाव नैथि सानाव आगान होबाय। चिरां बिजनी दख'रा एबसुनि 47थि थान्दै जखन्थाया थांनाय सानखालिनिफ्राय जागायनानै सोलिगासिनो। साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो थांखि लानाय बायदियै बे थान्दै जखन्थाइनि हाबाफारिफ्रा सोलिगासिनो। थान्दै जखन्थाइखौनो बिजनी दख'रा एबसुनि सिङाव थानाय जावलिया देवान गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। दिनै बे थान्दै जखन्थाइनि नैथि सान एबा जोबथा सान। दिनैनि नैथि सानाव खुंफुंजानाय थान्दै जखन्थाइया फुंबिलिनिफ्राय फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। बेबादिनो सानजौफुनि समाव गेवलां मेल हाबाफारि लानायखौबो मिथियो। बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 47थि थान्दै जखन्थाइ बे दिनै फुंबिलि समनि हाबाफारि, फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बे हाबाफारिया जानानै थांबाय आरो दसे उनाव सेमिनार दङ। जोङो बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 47थि थान्दै जखन्थाइनि मैया मोनानि मोनायाव जोङो माखासे थांखि रनसायनानै लाबाय। फैगौ 2023 मायथाइयाव जोङो बिजनी ओनसोलनि बर' रायजो राजानि, बर' फरायसाफोरनि खामानि मावनो थाखाय जोङो थांखि रनसायनानै लाबाय। बिनिनो मख'जाथाव जोङो माखासे हाबाफारि नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। जोङो फरायसाफोरखौ लानानै फैगोन जायफ्रा मेट्रिक आनजाद होगोन, मार्चनिफ्राय जायफ्रा स्क्रिन टेस्टआव पास जाबाय, बै फरायसाफोरखौ जोङो जर'खा लोगो हमनो थाखाय बिजनी दख'रा एबसुआ मैया थान्दै मेलनि गेजेरजों थांखि लाबाय। आरो जायफ्रा स्क्रिन टेस्टआव फेल जानानै थालांबाय, बिस्राबो इयुन दङ, बिसोरबो गावनि इयुननि केरियारखौ लांनांगोन। बेनिखायनो जायफ्रा स्क्रिन टेस्टआव फेल जानानै थालांबाय, बै फरायसाफोरजोंबो सावरायनो थाखाय जोङो मैया मोनायाव थांखि लाबाय। बेजों लोगोसे जोङो मैया मोनायाव थांखि लादों सोलोंथाइ आयदानि सायाव जे जोङो नुयो प्राइभेट स्कुलफोरनिफ्रायल' 100% रिजाल्ट खालामो, प्राइभेट फरायसालिफोरनिफ्राय फार्स्ट डिभिसनाबो बारा जायो। दा बेखायनो जों थांखि लादों, बिजनी ओनसोलनि सिङाव थानाय सरकारि गोजौ फरायसालिया, बबेबा फरायसालिया 100% जुदि उथ्रिसारनाय रिजाल्ट खालामोबा, बिथांनो जोङो बै बोसोरनि साबसिन फरायसालि बान्था होनो थाखाय जोङो थियारि खालामबाय। आरो जायफोर फरायसाया मेट्रिक आनजादाव 90%नि बांसिन मोनगोन, बै फरायसाफोरखौ जोङो दख'रा एबसुआ जर'खा जोथोन लानो थाखाय जों मैया थान्दै मेलनि गेजेरजों बे थांखि लानाय जाबाय सोलोंथाइनि सायाव। आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि निजि एक्सन प्लेन, बै एक्सन प्लेन बायदियै जोङो कचिं होनाय, बेनिफ्राय फरायसाफोरनि मटिभेसन, बेखौ कन्टिनिउ लांनो थाखाय जों मैया थांखि लानाय जाबाय। दिनैहाय गेलेमु बिथिङाव जोङो थांखि लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बिजनी दख'राया बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनायखौ सेनियरफोरनि थाखाय खुंनाय जायोमोन। बेयो 19थि बोसोर जाबायमोन। बे 19थि खेब बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनायखौ फैगोन बोसोरनि थाखाय जोङो इयुनखौ नायनानै जोङो आन्डार 13, 13 बोसोर बैसोनि सिंनि फरायसाफोरनि थाखाय, इयुथ सुबुंफोरनि थाखाय खुंनो जोङो थि खालामबाय। बेनिफ्राय जोङो जोंहा बिनि गेजेरजों थांखि दङ, जोंनाव हलिचरनल' सासे दङ नेसनेल प्लेयार। हलिचरन बायदि गोबां हाजार हाजार जोङो हलिचरन बायदि फुटबल गेलेग्रा जोङो ओंखारनांगोन। बिनि थाखायनो जोङो सेनियर प्लेयारजों जोङो बिसिम लांनो हानाय थासारिखौ जों नुहुराखै। बेखायनो गोदान थांखि लानानै थान्दै मेलनि गेजेरजों सावरायनानै थांखि लाबाय जे जोङो आन्डार 13 फरायसाफोरखौ लानानै जोङो बे खेलाखौ खुंसिगोन आरो जोङो मोजां गेलेगिरि दिहुननो थाखाय जोङो नाजागोन। बे स्पर्टसनि बेलायाव जोङो रावनि बेलायाव जोङो थांखि लादों। थांनाय नभेम्बर दानाव जोंनि बिजनी यावनो जादों फुड एन्ड सिभिल साप्लाइनि बर' लिरनाय, सरि, एसामिस लिरनाय गैयै साइन बर्डखौ गुबुन हारिफ्रा बोखारना गारदों। दा बेखायनो बिजनीनि सिङाव थानाय सरकारि आरो सरकारि नङै मोनफ्रोमबो मावख'आव बर' रावाबो लिरजानांगोन गुबुन रावजों लोगोसे। बिनि थाखाय जोङो एपिल लेटार हैनो मैया थांखि लाबाय। जोंनि रावा थांनानै थानांगोन, बेनिखायनो जोंनि थुनलाइया थांनानै थानांगोन। बेखायनो थुनलाइ आयदायावबो जोङो मसलिस, बेजों लोगोसे जोङो मेगाजिन दिहुनो आनसलिका, बेखौ जोङो कन्टिनिउ लांनो थाखाय थांखि लादों। बेजों लोगोसे जोंनि रांखान्थि बिथिङाव जोङो आबादारिफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव बिजनी ओनसोलाव मा मा आबाद जायो, बैजों गोरोबनानै ट्रेनिं होनो थाखाय जोङो मैया मोनायाव थांखि लाबाय। बेजों लोगोसे हारिमु बिथिङाव जोङो थांखि लादों। दख'रा एबसुआ थांनाय समनिफ्रायनो जोङो दोरोङारि दामजु खाम, सिफुं, सेरजानि फोरोंथाइ बादा होनाय जायो आरो बेखौ कन्टिनिउ लांनो थाखाय बेखौ थांखि लाबाय। बेजों लोगोसेनो बिजनी ओनसोलाव दोरोङारि मोसानाया खम जालांनो हमबाय। दा बेखायनो बिजनी दख'रा एबसुआ फैबाय थानाय समाव दोरोङारि दामजुजों लोगोसे दोरोङारि मोसानाय मोसानायनिबो जोङो फोरोंथाइ बादा होनो थाखाय मैया जोङो थांखि लाबाय। बेजों लोगोसे हा हुनि जोंनियाव बिजनीयाव मोननै हाग्रा ओनसोल दङ, फानबारि मानास नेसनेल पार्कजों नांजाबनाय जोङो बर' गामिफोर आरो खुख्लुं हाग्रामा हाग्रा ओनसोलजों थानाय बर' गामिफोर। बै बर' गामिफोरनि बर'फोर रायजो जानाय। हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनो थाबैनो हानि पाट्टा होनांगौनि थाखाय सरकारखौ नारसिननो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादसिम थांखि दैथायहरदों। आरो जों दुलाराय बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि सायाव जोङो खामानि मावनो थाखाय मैया मोनायाव थांखि लाबाय। बेजों लोगोसे जोंनाव बायदि बिथिंनि खामानि मावनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि टटेल रिभलिउसननि जिफोर हाबाफारि दङ, बेखौ हाबा मावलांनो थाखाय जोङो मैया थांखि लानाय जाबाय। बेजों लोगोसे दख'रा एबसुआ माखासे बिबानगिरिजों सोसननानै लादों। लोगो आफादगिरियाव मंगलियान दालाइ एबसुनि आफादगिरि, बारग' आफादगिरि अनसुमान बसुमतारी बिथांखौ लोगो आफादगिरियाव थिसनना लादों। लोगोसे बर' बाजार दालाइ एबसुनि लोगो बारग' आफादगिरि खेजें नार्जारि बिथांखौ लोगो आफादगिरि महरै जोङो थिसननानै लाफैबाय। बेजों लोगोसे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय, जोंहा दा दसे उनाव जोंनि केरियार मेला जागोन। फरायसाफोरखौ लानानै साफ्रोमबो जोंनि बर' फरायसाफ्रा, बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्रा बे केरियार मेलायाव बाहागो लागोन। दिनै फैगासिनो दङ फरायसाफ्रा। बेवहाय 7 रुमाव जोंनि केरियार मेलाया जागोन। बेवहाय जोंनि फरायसाफ्रा रोखा खालामनानै लांगोन, गाव इयुनाव मा जानो नागिरदों, मा खालामगोन, बेखौ गावनो रोखा खालामनानै लांगोन। दिनै जोंनि हांख्रायनाय गासै आलासिफोरा नुजाथिफैबाय। बिनि उनाव जोङो लाइफ स्टकनि सायाव, न'खरनि रांखान्थि जौगानायाव जिब जुनार फिसिनायनि आदब, बे आयदानि सायाव जोङो सेमिनार लादों आबादारिफोरखौ लानानै। बेवहाय जोंनि मेन पेन्डेलाव जागोन। बे हाबाफारियावबो बाहागो लानो थाखाय गोबां आबादारिफोरा बाहागो लानो फैबाय, नुजाथिफैबाय। बेयो दान्दिसे उनावनो जागोन। बेजों लोगोसे गेवलां मेल जागोन 12 रिंगायाव। बेवहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। जोङो आसा खालामदों, गोबां सबायझार ओनसोलनि आरो बिजनि ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा फैनानै जोंनि गेवलां मेलखौ जाफुंसार खालामगोन। आरो दा जोंनि केरियार मेलायाव, जोंनि लाइफ स्टकनि सेमिनाराव बाहागो लागोन। साफ्रोमबो फरायसाफ्राबो गेवलां मेलसिम थालांगोन, आङो बेखौ मिजिंथिबाय। आरो दिनैनि बे जोंनि हाबाफारि गेवलां मेल, बेबो मोजाङै जाफुंसारगोन। आरो साननैनि 28 आरो 29 डिसेम्बरनि जि साननैनि जोंनि थान्दै जखन्थाइ, बेयो मोजाङैनो जोबलांगोन होननानै जोङो आसा खालामबाय। आरो नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय, जोंनि साननैनि हाबाफारिखौ नोंथांमोना फोसावनानै होबाय, मोजाङै फोसावनानै होबाय, बिनि थाखाय साबायखर बावबाय। बानजाय आफादनिसिम मोजाङै खुंनानै हरनो थांगासिनो दङ, बिनि थाखाय साबायखर बावबाय। आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय, जोङो मैया सानाव मोनसे हानजा सावरायनाय बादायलायनाय लादोंमोन, बादायलु मुलुग आरो आथिखाल लाइमोन आयदानि सायाव। आरो बिनि गेजेरजों जोङो माइनुस मोनसे लाबोदों 10था। जोङो बेहाय पइन्ट खालामनानै जोंनि आथिखालनि लाइमोनफ्रा दिनैनि बादायलु जुगजों, कम्पिटिटिभ जुगजों थांफानो थाखाय मा माखौ मावनांगौ, बेखौ जोङो बिनि थाखाय मोनसे रिजलिउसन लाबाय, 10था रिजलिउसन। बेखौ आङो नोंथांमोननो हरगोन। नोंथांमोना बेखौ फोसावनानै होयो जाहाथे नोंथांमोननि निउस चेनेलाव, आङो बेखौ खावलायबाय। जोबथारनायाव नोंथांमोननिसिम साबायखर बावबाय। गोजोन।